नायनो थांगासिनो जोङो खानायाव ओइ थेफा रंहैनोसै गहेनियाव हरिसिङा सकआव नायलांबाय थादो नोंथांमोना मोनसे खोथा बुंलांनो बावदों दै लोगोफोर वेलकाम टु बस्क' बर' इउटुब चेनेल आरो बे चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामदो ना मा होनो गाइस फंबाय बुंदोब्रा माबा मोनसे लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो बर'नि चेनेलखौ लाइक शेयार खालामना हो लोगोफोरनो फोराव डायमन्ड स्कुल मोनबाय जों हरिसिङानि sini ya, ini ya. Sudah, nailang besar fैयै मोनफैबाय हरिसिङा सक रंखौ लाबाय ग्लब्सबो लाबाय रं फुननो ग्लब्स लाबाय आरोना नैबे दखानाव लादों जुगुदा हरिसिङा ब्लक फैदो थांसै ना फंबाय बुवा थैलाय थाबाय थांनाया थाथों ओइ मोनफैबाय फैदो फैयै मोनफैमारबाय ना मोनफैफिनलायदों माथो हरिसिङानिफ्राय हरिसिङा सकनिफ्राय मोनफैफिनबाय रंखौ खिन्थालाय फंबाय माबायदि रंखौ फुननांगौ बिसोरनो खिन्थालाय मोजाङै हमारा रंथान साइज गोल्डन येलो मोनसेया मामोन सिल्वर वाइट अके ब्र सिल्वर वाइट मोनफैफिनबाय उसको मिलके 2 नं पति हरिसिङा 2 नं पति राज फुजा जाग्रा ओइ बे फिसौआ थांबाय थादों 20,000 10,000 दं माथो फैबाय फैयै मोनफैफिनबाय आगै मोनफैफिनबाय हरिसिङा मोनफैफिनमारबाय माया समायना सासे दंखायो नै उदां रोमै ओरै नायब्रा नै kalau oren naik video so kan Iku hayaku di sini. Online channel apa sulang? Oi, dengar online channel apa sulang? Iku bisa ayu. Nah, video humbra nasi video tu. Video hum. Apa? Aku